बायदि नुसै आं नोंखौ अहाय नारि मा एसेबां महर गोसानो हाय हाय खाफाल सोर बिमाया जोनोम होआ नोंखौ हाय हाय गसाय हाय हाय खाफाल हाय हाय गसाय पार्वती एखमब्ला महाकाली एखमब्ला सावित्री एखमब्ला सीता देवी एखमब्ला पार्वती एखमब्ला महाकाली एखमब्ला सावित्री एखमब्ला सीता देवी बायदि नुसै आं नोंखौ अहाय बायदि नुसै आं नोंखौ अहाय नारि मा एसेबां महर गोसानो हाय हाय खाफाल सोर बिमाया जोनोम होआ नोंखौ हाय हाय गसाय हाय हाय खाफाल हाय हाय गसाय सना मा आं नोंखौ बुंदो आं नोंखौ गोसोखांबाय थायो आंबो ना दे जोंहा गोसोखांलायनायनि दोंसे मेथाइ खननि दे मोनदों नोंखौ गोसोखांनानै माबा जादों गोरबो खनायाव गोसोनि साननायखौ गोसोआवनो दोननांबाय आं गोसोनि साननायखौ गोसोआवनो दोननांबाय आं माबा होंगो दोंगो नोंखौ गोसोखांनानै माबा मुला जाला सना गोसोआ दिखलाया मानिया नागिरो नोंखौ जायगा होनो दिखलाया मानिया नागिरो नोंखौ जायगा होनो माबा मोनदों नोंखौ गोसोखांनानै माबा मुला जाला सना गोसोआ
गोसोखांनानै माबा बुला जाला सोनाखि आंनि गोसोखौ बोराय बोराय बेसे दोनबावनो फाग्ला बायदिनो सुखुआ सुखुआ आं हालालै नों सोरनि सोर नोंनि सोर नोंनि दाखालि दाखालिसो फागुनखौ इदाव मोनदों नोंखौ गोसोखांनानै माबा जादों गोरबो खनायाव गोसोनि साननायखौ गोसोआवनो दोननांबाय आं गोसोनि साननायखौ गोसोआवनो दोननांबाय आं माबा होंगो दोंगो नोंखौ गोसोखांनानै माबा बुला जाला सानाखि गोसोआ दिख्लो अमानिया नागिरो नोंखौ जायगा होनो दिख्लो अमानिया नागिरो नोंखौ जायगा होनो
गैया नाथाय साननांगौ दं गिनांगौ जेबो गैया नाथाय साननांगौ दं गोजा खालि बादि जानांगोन खाफालनि सिन्दुर आंनि आखाइजों गोसोआव थिलाखा बेनो जोबथा खोथा फरायग्रोदो दे नाजानायाव जेब्लाबो था
रिंगोन सानसे जुलिया नोंनि आंनि गेजेराव समा नोंखौ थिना बे समा आंखौ बोथिना दा आवलि होसैनो लेखा फरायाव गोसो होदो जागोन नोंनि साननाया गोथार गोसोजों अनसायनाया फोनांलायखो मेगननि नोजोरजों
थांसु जिउ लामानि नोंनि थाखाय आं सिमां आंनि थाखाय नों सिमां मोनहासयै मुलुगाव आं लोरबां थाखाय आं सिमां आंनि थाखाय नों सिमां मोनहासयै मुलुगाव आं लोरबां
थाखाय आं सिमां आंनि थाखाय नों सिमां मोनहासयै मुलुगाव आं लोरबां बावनो हाया आं नोंखौ नेबाय थागोन आं नोंखौ फैलाव बुहुमावनो आंनिखा नोंनि खाफाल गोथां फोथानिफ्राय मोनफिनो मोनबाय आं मोजां मोनलायनायनि गोसो थोलायनायनि थाखाय नोंनाव दाबोनो ग्रीन सिगनेल दङ ग्रीन सिगनेल ग्रीन सिगनेल नोंनि गोदोर गोसोनिफ्राय सिखा नुब्लानो गल' नायनायनिफ्राय बुजिनो हाबाय आं मोजां मोनलायनायनि गोसो थोलायनायनि थाखाय नोंहाबो दाबोनो ग्रीन सिगनेल
गिंसिकनाय गिंसिकनाय सिरि सिरि गोसो होखुमानानै आन्दो आन्दो अननाय होखुमानानै बिखा गावो खुगा गेवेयाव आङो दिनै दुखु सहायनांबाय बिखा गावो खुगा गेवेयाव आङो दिनै दुखु सहायनांबाय रावजेहाबा अनगोन ना अनफिना रावजेहाबा गोसो होगोन ना होआ आंनि गावनै बिखानि गारायखौ बिलिरगोन ना बिलिरा आंनि गावनै बिखानि गारायखौ बिलिरगोन ना बिलिरा ओइ सिखोलाबो जों थांनोनो एसेबां देलाय फमनानै ओइ ददेरे बहा थांनोनो एसेबां गानफबनानै जेरावखि थाङा मानो जेरैखि देलाया मानो मानो नों जंखाय हरदों माखौ नों नांजा हरदों आं देलायनाय सिख्लासो आंथ' देरफुनाय सिख्लासो ओइ सिखोलाबो जों थांनोनो एसेबां देलाय फमनानै ओइ ददेरे बहा थांनोनो एसेबां गानफबनानै
सेंग्रा बैसोआ बिब्दिनोसै आं हाबा मा जादों नों मा मिथिनो नों मा बुजिनो सेंग्रा बैसोआ बिब्दिनोसै आं हाबा मा जादों नों मा मिथिनो नों मा बुजिनो गोसोखौ नों हले हमथायाब्ला सोलेरखौ नों हले दबथायाबोला गोरबोआव नोंनि अर जोंगोन बिखाखौ नोंनि खामग्लिलांगोन ओइ सिखोलाबो जों थांनोनो एसेबां देलायफबनानै ओइ ददेरे बहा थांनोनो एसेबां गानफबनानै दसे थाथ' नों दसे जिरायथ' गोसोनि बाथ्रा एसे फोरमायलां बोजों थांनो गाज्रि दामोन नों रागा दाजों बबेनिफ्राय फैदों बहा थांनो आंनो फोरमायलां रायलायनोबा मानोथो खाथियाव फैया लामा सामा आख' फाख' मानसिफ्रा नुब्ला नोजोर होगोन मिथिया हसिया रायज्लायनायखौ ओइ सिखोलाबो जों थांनोनो एसेबां देलायफबनानै ओइ ददेरे बहा थांनोनो एसेबां गानफबनानै जेरावखि थाङा मानो जेरैखि देलाया मानो नों जंखाय हरदों माखौ नों नांजा हरदों आं देलायमोन सिख्लासो आंथ' देरफुनाय सिख्लासो ओइ सिखोलाबो जों थांनोनो एसेबां देलायफबनानै ओइ ददेरे बहा थांनोनो एसेबां गानफबनानै
मोगथाङाव राय नों आंगो गोसो गोरबोनि गोसो जायो अराय नोंनि खाथियाव थानो गोसो जायो अराय नोंखौ खाथियाव मोननो थैस' थांस' अराय जिउनि नों जोनोम जोनोम अराय जिउनि नों गोरबोनि अनजालि नों गोरबोनि अनसुलाय नों सिमां मोगथाङाव राय नों आंगो गोसो गोरबोनि जेसेखि फैयाथों खैफोद आफोद सना थेवबो सहायगोन नोंखो गोरबोआव लाना जेसेखि सोगोमा सारन्थाइ बारहुंखा थेवबो सहायगोन गोरबोआव नोंखो लाना गोरबोनि अनजालि नों गोरबोनि अनसुलाय नों सिमां मोगथाङाव राय नों आंगो गोसो गोरबोनि गोरबोनि अनजालि नों गोरबोनि अनसुलाय नों सिमां मोगथाङाव राय नों आंगो गोसो गोरबोनि गोसो जायो अराय नोंनि खाथियाव थानो गोसो जायो अराय नोंखौ खाथियाव मोननो थैस' थांस' अराय जिउनि नों जोनोम जोनोम अराय जिउनि नों गोरबोनि अनजालि नों गोरबोनि अनसुलाय नों सिमां मोगथाङाव राय नों आंगो गोसो गोरबोनि गोरबोआव आलोयै थिनानै दोननाय गावदां अखाफोर
सना नों अराय जिउनि गोरबोआव आलोयै थिनानै दोननाय जिउनि अलंबार दजे नों मुलुग संसारनि नोंनि मिनिस्लुनाय गावदां अखाफोर महरा आंनि गोसोखौ खालामो बोदोर बावलिया नोंनि अलंबार जोंथि मेगननि नोजोरा आंनि सोलेरखौ मानोबा फोजाखांफैयो गोरबोआव आलोयै थिनानै दोननाय गावदां अखाफोर सना नों अराय जिउनि गोरबोआव आलोयै थिनानै दोननाय जिउनि अलंबार दजे नों मुलुग संसारनि जानाय लोंनाय उन्दुनाय बावगोमालाङो गोसोआव मानिबा रादाब सौग्रावफैयो लाजिनाय गिनाय हाबा हुखा बावगोमालाङो गोसोआव मानिबा सानदु बेरखांफैयो फाल्गुननि जावलिया बारजों नोंखौ लाना गोरोबफानो हास्थायो अराय जिउनि देवलनि रंजासुलि बोथोराव लुबैयो गोसोआ नोंनि आखाइजों गोजा आबिरनि गाब गानो नोंनि मिनिस्लुनाय गावदां अखाफोर महरा आंनि गोसोखौ खालामो बोदोर बावलिया नोंनि अलंबार जोंथि मेगननि नोजोरा आंनि सोलेरखौ मानोबा फोजाखांफैयो गोरबोआव आलोयै थिनानै दोननाय गावदां अखाफोर सना नों अराय जिउनि गोरबोआव आलोयै थिनानै दोननाय जिउनि अलंबार दजे नों मुलुग संसारनि सना दान्दिसेनि मुलुग संसारा गोसोनि सिमांखौ गावदां अखाफोर बादि मोगथाङाव महर होनि राजे दान्दिसेनि सुबुं संसारा गोरबोनि अननायखौ जोंथि अलंबार बादि महर होनि गावदां अखाफोर जोंथि अलंबारा गोजोङै दङ जेब्ला गोरबोनि अनलायनायखौ थैस थांसनि नों दानागार आं दानागार रुजु रुमु सनानि संसार दालांनि बे बुहुम बिखाया नों गावदां अखाफोर नों जोंथि अलंबार नों गावदां अखाफोर नों जोंथि अलंबार गोरबोआव आलोयै थिनानै दोननाय गावदां अखाफोर सना नों अराय जिउनि गोरबोआव आलोयै थिनानै दोननाय
अखाफोर महरा आंनि गोसोखौ खालामो बोदोर बावलिया नोंनि अलंबार जोंथि मेगननि नोजोरा आंनि सोलेरखौ मानोबा फोजाखांफैयो गोरबोआव आलोयै थिनानै दोननाय गावदां अखाफोर सना नों अराय जिउनि गोरबोआव आलोयै थिनानै दोननाय जिउनि अलंबार रजे नों मुलुग संसारनि
गोसोखौ हमथानो जुगामि जागोन जोंनि अनलायनाया जुगामि जागोन जोंनि अनलायनाया नेरसोन थागोन सुबुं माहारिनि नेरसोन थागोन सुबुं माहारिनि ओ आंनि अनसुलि लोगो नों आंनि अराय समनि थांना थानायनि मोनसेल' लामाजों बोहैलांहोगोन अराय गोजोन दैमु बोहैलांहोगोन अराय गोजोन दैमु फाग्ला बादि जालांबाय बेखौ नों मा
बुझिनो बे साना मानो ओंखारो बे हरा मानो जायो बे अखाया मानो हायो बे मेगना मानो मोदै गयो
बिखायाथ' बिखा दोहो दोहोल' खामबाय थायो आंहा बिहाबफायो लोगो हमनानै जिउनि बिबारखौ नोंनो जासिनो थाखाय साख्रिया नोंखायो दा आं मानो उनफिनो आं मानो नोंखौनो गोसोखाङो जेब्लायबो बिबांखौ गोसोखाङो ना खाङा बिबांखौ मोजां मोनो ना मोना बिबांखौ गोसोखाङो ना खाङा बिबांखौ मोजां मोनो ना मोना आंथ' मिथिया जोलि आं मानो नोंखौनो गोसोखाङो जेब्लायबो राजखुंगुर नङा आं बैथा गैयै दिङारिसो ओरैबो रुगुं मोना ओरैबो रुगुं मोना दैमा गेजेराव थाबाय आं आनि आनि नङा आं राजखान्दा नङा राजपुत नङा राजखुंगुर साबोबाय खेबसे नोजोरावनो जुगामि देंखो सुजुबाय
इंखं टेलिभिजनाव दा समाव दिन्थिनो लादों बर' सावथुन नायलांदो फारि फारि। बाथ्राया साननो गोनां जाबाय माखौ बे जों गोदो बुथारनायनि फिसालाया बियो सानसे समाव जोंनि सायाव फिनायबो लानो हागौ। बे सानफ्रायनाय हुदा गोसोआव लोरबांसो खालाम नङा बे आंनि थावनि न'आ जे बिफानि मुङावसो दं जोंहा मानो आथिं आखाइ गैया नामा नुबानो फरायनांगौ बेखौ गुड अब्ला जों दा मोनायावनो बिखौ सेस खालामनांगौ मिथिबाय अके ओइ बिमला दाबो जाया नामा गोख्रै गारबो गोख्रै थुमाबाथ' खारबाय गो कुसन ओइ सोर जाखो नोंसोरो आरो मा जादों नंगौखौ फोरमाय आं हेफाजाब होगोन। आंखौ मिजिं होनो बे आंनि बिनानाव बिमला। नाथाय मा जादों जों उन्दै समाव बुथुं होननाय सासे मानसिया आइ आफाखौ गावथारदों आरो बे मानसियानो मैया हराव जोंखौ बुथारनो होननानै फैबावदोंमोन। जों खुनुरुखुमसो बे जायगासिम सफैदों। मिजिं नोंसोरबो आं बादि दुखुथिया मानसि माथो नाथाय दुखुथियानि आखायाव दिनै नै आंनो नांगौ माखासे मानसिनि फिननाय हारिनि थगायसुला फोथाय खेबस' आरो दालाल मा गिदों नैबे बुग्दावा मोजां मानसिखौ बासायग्रा आरो गाज्रि मानसिखौ फोजोबस्रांग्रा मा गिदों नामा फै बाइकआव गाखो फै होनदों गिनो नाङा आं दङ। मिजिं नोंनि जारिमिनखौथ' नों खोन्थानायलाय बुजिनो मोनबाय आं मा नों आंजों जुजिनो ओंखारफानो हागोन? मोजांनि जुजिनाय गाज्रिखौ फोजोबस्रांनायावबा आं ओंखारफानो हागोन। थेंक इउ मिजिं थेंक इउ। आं आइ आफाखौ फोजोबस्रांग्राफोरजों आं जुजिगोन। बे मैहुराव गाज्रिखौ फोजोबस्रांगोन मोजांखौ रैखा खालामगोन। हेन्डशेक बाह बाह बाह। नाथाय बाथ्राखौ आंनि बिनानावा खोनानो मोननाय नङा। गुड आंनो फिननाय नांगौथ'।
आंनि आफाया पावार ग्रेडनि अफिसारमोन। आंनि आइयाबो सानसेखालि फुजानि खरस लायनो थांनायाव बमाजों थैयो। बेनि बोसोरसे उनावनो आफाखौ सोरबा लांखारो। दिनैसिम 5 बोसोराव हाबबाय, नाथाय रावबो खिन्थानो रोङा। आंहा सासे गोजोनस्रि होननाय बिनानावबो दङमोन। बेखौबो सासे सेंग्राया गोसो थोफ्लानानै जिनाहारि खालामो। उनाव सेंग्राया लानो गोसो गैयैलाय आंनि बिनानावा सुइसाइड जानानै थैयो। आदामोननो माबाफोर नांगौ? आंनो नांथ'वा। बे जिनाहारि खालामग्रा मानसिखौ सिनायोना सिनाया? सिनायो, बेखौनोथ' फानसानानै दं आं। आइ थैनायनि मोननाय रांजों बेखायनो हाथियारसो बायदों आं माखासे मानसिनि फिननाय लानो। बे गेमखौ आंबो गेलेगोन। हामा जाखिलायबाय। हा बबे जायगायाव गनांगौ बबे जायगायाव सेन गफैखोसै। हाबाब सेनाबो बबाव गनांगौ बबाव गफैखोब्रा। जेराव जागौ नोंबाय बावसो गफैबाय। हामा जाबावनांगौ जाखो आयौ मा होन बाबु गिदों नामा? आयौ निमाहा होदोलै बानायसो। आयौ नोंबो लिंदोंना नोंमाबो लिंदों आंखौ बानायसो होनोलाय? दा फोजोबसिगोन बाबु। आंनिफ्राय बै समाव साख्रि होननानै गाज्रि जाना दंना जानायखौ बानायसो। आंनि नैबे सिखोन हाबसोनि बानायसो माखासे गावनाव फोजोबसिगोन। देवानि बाबु जमनानै थानाय जिबौनि खुगायाव मोख्राया बारस'फैदों। सिखार खालामनो थांनाय समाव मैया लामायाव गसंफैदों। पाबनि लामायाव थाबायनाय लांसुनिया देवानिया दिनै मोसानि खुगायाव बारस'फैदों। दिनै नोंहा जेबो रेहाय गैया। बिसोर बिजिरगोन। मानो सिनायनानै सिनायै बादि बानायसोमोन। बे जुगाव सिनायनायासो सिनायनायखौ गावथारो। बे देवानि खबरदारलै। खबरदारलै बानायसो। आंहा हिनजाव दं नोमानै दं बानायसो। गायसुला साला। माथो नोंबो खम नङालाय? मोजां मानसिया गाज्रि खामानियाव ओंखारनांगौब्ला गाज्रि मानसिनिख्रुइ बांसिन गाज्रिसिन हाबा मावनो हायो। साक्सेस। बिमला, नों बिदि दुखु जाबाय थानो मोना। नै आं सनानि हार लाबोदों। नाजावदो जाम्बि। आं नोंसोरनि न'खरनि जाथायखौ गासिबो मोनथिजोब्बाय। नोंसोर जेरावबो थांनो नांलिया। बुथारग्राया सोर? जोंनो फिननाय नांगौ। बिमला, नों गाज्रि मोनाब्ला आं मोनसे खोथा बुंगौमोन। माने नों राजिब्ला आं नोंखौ जुलि खालामगोन। मा गाज्रि मोनदों? प्लिज जाया अननानै फिननाय हो। नों जाया बुंब्लाबो आं जेबो गाज्रि मोना। नोंसोर सानैजों मोजां मोनलायोबा आंहाबो जेबो हेंथा गैया। मिजिं, नों दिनै बहा दं? आं दि नोंखौ अराय सम गोसोखांबाय थायो। बे फाग्लिफोरना हरनाय हौनै आंनि बयफ्रेन्डआ। हैद फाग्लि मिजिङा? येस। थांदो रायज्लायहैदो। जों रावबो नायहरा। औ जों रावबो नायहरा। नायहरा नङा, नोंसोर नायहरबाय था। मिजिं। औ फिरफिला, मा खौरां? आंनि गोसोनि बाथ्रा फोरमायनो फैदों। आं बुजियाखै। नुबाय बिसोरखौ माबादि नायनाय। आंबो मिथिगौ फिरफिला। आं नोंनि बुंनायखौ हेव खालामाखै।
नाथाय नांगौ समाव आं फिरफिलाखौ दैखांनायाव गोब्राबबो जानो हागौ। नाथाय मिजिं आंनि गोसोआदि मानिया नोंखौल' गोसोखांबाय थायो। थाथ'दो मिजिं लोगोफ्रा जंखायहरबाय। बाय फैदो लोगोफोर। बाबारे जोंहाथ' बोसोरसेनि उनाव फाइनाल इयार जाहैबाय। बिनि उनाव मा खालामगोन नों? आं बाहेरायाव ओंखारलांनोसै ओरै गवा फारसे बेरायहैनोसै। आंहा न'आवसो थानांगोन। दे बिदिब्ला। औ मिजिं औ फिरफिला मा? आइ लाबोनाय नै। नाङा फिरफिला आंहा हुदा गैया। आंनि थाखाय ओंखाम मोनजाबानो जायो। थैद अननानै होनायखौ नों मानो बिदि बुङो? औ नंगौथ' अननानै होफैनायखौ नों लानांगौ। ला थाइसे हरनाय। लादो। Dear children, so far as the academic performance of Mr. Mijing Basumatari is concerned, he will surely secure the rank in the ensuing higher secondary board examination, I hope, and uphold the glorious tradition of this Johar Navodaya School, Kokrajhar. Not only in the academic field, we feel proud of his sports talents too. We know last year in the national level athletic meet of JNV held in Chennai, our school won 10 gold medals, 12 silver and 5 bronze. Out of 10 goals, Mr. Mijing won 3 gold from his own end, and our school secured the second position. This year, we are very happy that our school is going to host the 20th Navodaya Schools athletic meet here, and I do hope Mr. Mijing will present more goals to this school, Navodaya School, Kokrajhar, Ransaida. Thank you. So after the clap only you have to take a start. First position goes to Mijing, second position goes to Sumit Chauhan, and third position goes to Sunidhi Kumar. आफा आंना मबाइला गाज्रि जाबाय। मबाइल बायनो रां नांगौ। No. आफा लंपेन्टबो बायनो। आच्छा हरलि हर नायलो जाला सासेल गथ'नो हराब्ला सोरनो हरनांगौ? दै गांबायलै मिया लोंनाया बार जाथारदों। थांगाय नोमाया दै लाना फैथों थाब लाबोथों। आच्छा जों टेन्डारखौ माबोरै खालामनाया मोजां? हो? सोरखौबा जिउ फोजोबनानैब्लाबो बे खामानिखौ लानांगौ। आच्छा नों देगौ बादि साहस दंथ'? खोथा गैया, बे खामानिखौ जों जेरैखि जायाबाबो लाथारनांगौ। साबास गुड। आच्छा जोंहा फेनलाया बहा थाबोखो? बे लामायाव थाबोदों। सोर लोंनो बिहरामोन दैखौ? बिदिब्ला जोंनि टेन्डार पेपाराथ' बै न' मोनसेयावसो, जों बेखौ हाबना लांफानोसै। थ' जों मोनाबोनो हागौ। थाथ'दो।
मानोबा फैदोंमोन? आंनि मुङा बुथं। आं बाथ्राखौ बांद्राय दोनथुमनानै रायलायबाय। नोंथांनि अफिसाव जानो गोनां 50 लाखनि खामानिखौ आंनो नांगौ। मा नोंथाङा राजिथ'? नोंथांनो 12% होनाय जागोन। ओइ सार, खिन्थु खामानि जाथारनांगोन, नङाबा गथ'ना गाज्रि जागोन। सारा जेबो गिनांगौ गैया। मा गिदों नामा? जागोन दे। दे होमब्ला टेन्डारनि समाव फैबानो जाबाय। अब्ला अकेथ'? दे जागोन दे जागोन। होमब्ला जों थांबाय। फैदो। नोंसोर बे लामाजों बहा थांनो नागिरदों? जों बिबायारिले बाबुफोर, जों बै हाजो बारनानै मागिनो थांनो नागिरदों। बे लामाजों थांनो नांला दे, बेनिफ्रायनो गिदिंफिनदो। न' इसोरलै बाबुमोन। नुबाय? थुदो बस, होख्लायनांगौ बेखौ। सोरनि फिसासो बेलाय? होसो सालानि फिसाखौ। सालाय, होख्लाय सालाय। होख्लाय सालाय माबा। नै माबा गारिनि सोदोब खोनायो। थु। गोलैबाय। Hey, Chuck! दानिया अबाव गबाव नोङो? दाउ मैना। माबारला। खाफाल बियो खाफाल। माबारला। फै। बेनो आंनि खाफाल। बेनो आंनि खाफाल। बे ओरैनबारि हाग्रायाव सोर रैखा खालामबावनो नोंखौ? आं रैखा खालामगोन। नों सोर? आं बे हाग्रानि राजा। लहाखौ हास'नांगौब्ला लहानि गोनांथि जायो। नोंसोर बायदि गाज्रि मानसिखौ फोजोबस्रांनोबा गाज्रि महर लानांगौ जायो। मा बुंनो खोनादों? बिनि सिफुनाखौ गियो नामा? होख्लाय माबा। हो। मान, नोंसोर बेबायदि मावगोन नामा? नङाब्ला नै हास'नोसै। दहाय बे खेबसेनि दायखौ निमाहा होदो। आं मावथारला। आं आरो मावथारला। नोंसोर आंनि जेबो खहा खालामाखै। बे खेबसेनि थाखाय नोंसोर गबाय। खार! आयौ! आं नोंखौ बेसेबा गोबावजों लोगो मोननानै आंनि गोसोआ जोबोद गोजोनदों मिजिं, मानोना आं नोंखौ सम सम जोबोद गोसोखांबाय थायोमोन। नाथाय नोंसोर मानो गोसोम गोसोम खसाब गानदों मिजिं? आं नोंनि सोंनायनि फिनखौ दिनै होआ फिरफिला। आंनि साननाया जेब्ला जाफुंगोन अब्लासो आं देरहासारनायनि फिरफिलाखौ गासिबो फारि फारि खोन्थालांजोबगोन। गुमै, आं बिब' लिंखानोसै नामा? आंनि फिसाजोखौ सोर बिलाय बिदि हेमत खालामनाया? आइ सना, नों बिसोरखौ सिनायनो सिनायामोन?
आरो जाय मानसिया नोंखौ खैफोदनिफ्राय रैखा खालामदों बे मानसिखौ आंनिसिम लिंबोथार आइ आं बिनो बान्था होगोन आइ नोंखौ बासायग्रा मानसिखौ नों सिनायगोन ना सिनायामोन आइ सिनायै सिगाङाव जवाहरलाल नवोदया बिद्यालयआव फरायोमोनबा बियो थाखो 11आव फरायोमोन आं 9 थाखोआव फरायोमोन मुङा मिजिं आयै क्लासाव जोबोद गोरोंमोन बेल' नङा गेलेनायावबो जायखिजाया आइ नों बेखौ जोंनिसिम लिंबोथारनांगोन आं मिजिं सिनायथि लानो लुबैदों नोंखौ लोगो मोननानै आंनि गोसोआ जोबोद गोजोनदों मिजिं जोबोद गोजोनदों I love you मिजिं I love you